हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनब्रै बर'नि गोदान शर्ट भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन। सेथियाव दङ पिके एन्टारटेनमेन्ट चेनेलनिफ्राय। बिथांमोना सांग्रेमा शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो, लोगोसे कभार मिउजिक भिडिअ'बो लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। नोंबायदि सांग्रेमा गथ' गैजारोङि हिनजावा आंनि आफा बोराइ बाथौखौ दा सुवा खालाम। आं बाथौ लगायब्ला मानो सुवा जायो? आरो दिनैनिफ्राय खोनासं, आं दिनैनिफ्राय फुङाव सिखारब्ला नों आंजों दा नुजा। नोंखौ नुब्लानो आंहा फुजात्रा जायो। नों दिनैनिफ्राय आलारि बाथिखौ दा लगाय, बिहामजो उन्दैया लगायथों। नोंबायदि सांग्रेमाया बे न'खराव जेबो मोन्थाय गैया। नैथियाव दङ दिपक प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा ब्रेकआप शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। सासे सानैखौ मा बुंबावनो, सासेखौ मोजां मोननानैबो गुबुन सासेजों लाइन लाबावो। सोरखौबाथ' गोबां गाज्रि आखु नुबावो। नंखाय सिख्ला मानसिखौनो बिसोरनि थाखायनोथ'। थामथियाव दङ दावगाखां फिल्म ससाइटि चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा गोरोन्थि शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। दिदोमनो खोन्थाहरनांगौना खोन्थाहरना जाखो? जानाय नङा। बेखौ लोगो। हेल' दिदोम, मा खालामदों नोंलाय? आंहा नोंजों फंनैसो खोथा रायज्लायनो गोनां दंमोन। नों आंखौ लोगो हमनो हागोन ना? ब्रैथियाव दङ जोंथि प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा अनसुला बिदा शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। बोरैथ'? मोजाङैनो दंथ'यो दा, नोंनियालाय बोरैथो? आंनाबो बिदिनोसै। बिलिफाङाव दालाय बोरैथो दं? आंनो सना रुफाखौ हरदों। आदा, नों आंनि थाखायनो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान शर्ट फिल्मनि भिडिअ'नि आपडेट
लानानै फैबाय थागोन।